जय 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 Bonsu, long live! Long live! Long live! Bonsu, long live! Long live! Long live! Jai Burarini! जय Jai Burarini! Jai! Jai Burarini! Jai! No Budoland, no rest! No rest! No rest! No Budoland, no rest! No rest! No rest! जोंनो नांगौ Budoland! Bodoland! Bodoland! जोंनो नांगौ Budoland! Bodoland! Bodoland! Jai Burarini! Jai! गिबियावनो गासै रायजोनि खौरां नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो अननायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै 22 मे 2022 दिनैनि दिनाव जोङो बनसुनि जार्नेल दानाय जोङो उत्तर बासबारियाव देबरगाव जार्नेल कमिटिखौ दिनै दाफुंनाय जाबाय आरो बे दाफुंनायजों लोगोसे जोङो आफादगिरि महरै सानसुमा बसुमतारी आरो नेहाथारि महरै जोंसार नार्जारी बुंथिगिरि महरै फोस्रां ब्रह्म बिथांमोनखौ मोननो हादों आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ मोजाङै मावगोन होननानै आसा खालामो आरो खावलायो। लोगोसे गासै देबरगाव जार्नेलनि रायजो राजाफोरखौ खावलायहरो दि जोंनि बे बनसुनि मेम्बार्सफोरजों लोगोसे मदद होगोन, सापर्ट खालामगोन आरो जोंनि जानाखि थांखि आरो मिजिं बेखौ होसोनायाव अराय सम जों थागोन होननानै जों मिजिंथियो। दिनै देबरगाव दख'रा दाखांनायनि उनाव जोङो लासै लासै गुबुन गुबुन दख'रा दानायखौ जों आवगायलांबाय थागोन आरो बे दख'रा दानायाव गासैबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा मदद होगोन, हेफाजाब होगोन होननानै आसा खालामो आरो जोंनि दख'रा दाफुंनायाव हेंथा गैयालासे गासैबो सापर्ट होगोन होननानै आं मिजिंथियो आरो बेखौ बुंनानै आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।